Hi friends, good evening. Welcome to my channel and I hope that you are fine and I'm also fine. दिनैबो एसे होलायबाय सोलोंलायबाय माने लोगोसे दिनै नोंथांमोनखौ आंनि बे गपशप विथ दान्दिसे प्रग्रामाव बरायबाय आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो जोबजासे नायलाङोबा नोंथाङा बे क्लासिकेल सिफुं बानायनायनि सोमोन्दै मिथिलांनो हागोन। दा क्लासिकेल सिफुंखौ मारै बानायो थोंजोङै देखायनो हायाब्लाबो माने खुगाजोंनो माखासे बुंथिनानै होलांगोन बिथां सिफुं बानायगिरिया अब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ फारि नायलांदो लोगोसे शेयार आरो साबस्क्राइबबो खालामदो। दिनै मोनसे जायगायाव दंफैयो गिबियावनो बिथाङा गावनि सिनायथिखौ होगोन। दा बिथांखौ आं गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायग्रोनाय जाबाय। सिनायथिखौ होग्रोदो नोंथाङा। आंनि मुङा ansula बसुमतारी आं बेंटलनि दा आं सिफुंनि नोंथांमोननो सिफुंखौ देखायनो नागिरदों जाहैबाय जेन'बा क्लासिकेल सिफुङाव साउन्डआ मारै मारै थायो मा स्केलनि थायो बेफोरखौ खिथागोन जाहैबाय आं नोंथांमोननो। दा सिफुंखौ जेनेबा दामनो सोलोंनाय बा बानायनो सोलोंनाय बेखौ गिबियावनो नों बबेनिफ्राय माने इनकारेज मोनग्रोनाय बा थुलुंगाखांनाय मोनग्रोनाय बेखौ एसे फोरमायगोन नामा? थुलुंगा मोनखांनाया जाहैबाय आं उन्दैनिफ्रायनो इन्ट्रेस्ट दंखायोमोन जाहैबाय बे बुस्थुआव। दा बेनिफ्रायनो एसे एसे सोलोंबोनानै होजोंबो एसे सोलोंहैबाय। बबेहाय सोलोंहैनाय? मिरुआव जोंनि मन्दिरावनो सोलोंहैनानै बिनिफ्राय ओरै एसे एसे दामदाव दा आं बिदिनो क्लासिकेल सिफुं बानायो जाहैबाय आरो। बानायो आरो ना गावनो बानायो आरो दामनोबो रोंगौ। ओमफ्राय दामनायाथ' सोलोंबाय जेनेबा बानायनायखौबो बबेबा सोलोंदों नामा? बानायनायखौथ' आं सोलोङाखै उनाव बिदिनो दामदाव माबाखौ क्लासिकेलनि बे साउन्डफोरखौ माखौ हमलांनो हादों बिनि उनाव आस्ते आस्तेनो बानायबो हाबोदों आरो आं बानायनो। थारमाने गावनि नाजानायनि गेजेरजों माने बे क्लासिकेल सिफुं माने बेखौ बानायबोनो रोंदों आरो। क्लासिकेलजों लोगोसे माने बर'आवथ' माने ट्रेडिसनेल सिफुंबो दं। बे ट्रेडिसनेल सिफुंखौबो बानायो नामा नोंथाङा ना बानायनाय जाया? आं ट्रेडिसनेल सिफुंखौ दा बानायनाय जाया। दामनाया दामो आं ट्रेडिसनेल सिफुंखौ दा आं बानायनाय जाया आरो बेल'। ओरैनो मा फर्मुला दं बे क्लासिकेल सिफुं बानायनायाव बा नों माजों बानायो औवाफोरखौ बबेनिफ्राय लाबोयो? औवाफोरखौथ' न'निफ्रायनो मोनो आं गोलाव क्लासिकेल सिफुङाव बानायनो। दा औवाखौ दानखांनायनि उनाव रुनांगौ। रुनायनि उनाव बिदिनो बोसोरसे गाहाम बा आदा मास गाहाम दोनोबा औवाया रोमोनानै गोमो जायो आरो। बिदिबा औवाया मोजांसिन जायो आरो सिफुं बानायनायाव। माने दिनै दाननानै गाबोननो सिफुं जागोन बे नङा आरो? ओहो बे नङा। माने दिनै दाननानै गाबोननो सिफुं बानायोबा बियो उनाव साउन्डआ सोलायलांगोन आरो औवाया मोनसेबो मोजां जालांनाय नङा बे मोनसे। माने औवाखौ रुग्रोथारनांगौ आरो? औ औवाखौ रुनांगौ। रुवाबाबो जायो अराव मेनांगौ जाहैबाय। अराव मेनाया ओरैबायदि जाहैबाय अर सावनानै अराव आरामनो बिनि दैखौ गगार होजोबनानै आरामनो फोराननानै दोननांगौ जाहैबाय आरो बेखौ। मिनिमाम बेसेबां दिनसो माने दानखांनानै दोननांगौ जायो? आं 30 days दोनो दानखांनानै। बांसिनानो 1 year गाहाम जायो औवाया दोननाया। आच्छा 1 yearफोर दोनोबा माने बेवहाय जेबो गाज्रि जानांगौनि खोथा फैला आरो? ओहो खोथा फैला। दा होमबा क्लासिकेलनि माखासे सिफुंफोरखौ एसे देखायनो हागोन नामा नोंथाङा? दा हागोन। देलाय दामनायनानैबो देखायदो। नैबे जाहैबाय D मेजर क्लासिकेलनि। बेखौ आंनो बानायखादों। बेनो जाहैबाय बे सारेगामा 8 टटेल 8 जायो जाहैबाय सारेगामा थांलाय फैलाय। आप एन्ड डाउन माने? औ आप एन्ड डाउन। दा बेखौ सारेगामा दामनायनि आं। नैबे D स्केलनि। ओमफ्राय नैबे G शार्प स्केलनि। नैबे G शार्प बेस। औ नैबे साया G शार्प स्केलनि जागोन आरो इयो। नैबे G शार्प स्केलनि। ओमफ्राय G स्केलनि दं नैबे G स्केलनि।
नैबे जि स्केलनि साउन्डआ बिराद मोजां ओरैनो गोदो खोनादों आरो दा दोंसे ओरैनो सुंद'यै नोंनि फसायनाय स्केलनि मोनसे सिफुंजों माने गंसे सिफुंजों दोंसे ओरैनो सुंद'यै दामनानै देखायनो हागोन नामा? सुंद'यैथ' माने हागोन खिन्थु दा आं एसे बांद्राय दामबाय थानाय जाया नालाय सिफुं बानायब्लाल' दामनाय जायो दा एसे गोब्राब जागोन आरो थेवबो दोंसे ओरैनो दे बेनोसै बे मा मेथाइमोन बे एसे खोनानाय मोनदों आलायारननि औ आं नोंखौ मोजां मोनो होनलायलायनाय बोरैमोन बे निजोम समाव औ बावनो हाया नोंखौ सना होनलायलायनाय आरो दा माने मोजां मोनबाय माने गोबां सिफुं माने स्केल हिसाबै देखायबाय नोंथाङा लोगोसे दोंसे माने आलायारन सावथुननि दोंसे सुंद' माने मेथाइखौ दामनानै देखायबाय दा सिफुंजों लोगोसे मा दामजुखौ दामनो रोङो नोंथाङा ओरैनो? आं दा सिफुंजों लोगोसे गिटार दामो गिटार सिफुं खाम सेरजाखौ दामो एसे खिन्थु हाजोबा आरो खामफोरखौबो माने मन्दिरावनो सोलोंदों आरो हाजोबो खामखौ हाजोबो ओमफ्राय ओरै सिफुं क्लासिकेलखौबो हायो जाहैबाय ट्रेडिसनेलखौबो हायो आरोना आচ্ছা होमबाथ' मोजाङानो दा नोंथाङा सिफुंखौ बानायनानै फानो ना ओरैनो माबा हरो सोरनोबा लोगोफोरनो गिफ्ट हरो? आंथ' सिफुंखौ दा बानायो ओमफ्राय बानायनानै बिदिनो दखान गिदिरफ्राव बिहरबा हैयो आरो जेन'बा फन बुनानै बुंहरोबा आं बेखौ लानानै हैगोन जाहैबाय दा नोंथांमोनहाबो सोरबा बिहरोबा आं हैनो हागोन आरो बे दा माने सोरनोबा गोनांथि जायोबा बेसेबाङाव फानो गंसेयाव जेनेबा स्केल लायै स्केल नैबे माबाया जि बेसआ 1500 गाहाम थाङो ओरैनो नर्मालाव औ ओमफ्राय बे क्लासिकेलनि फ्लुटनिया जाहैबाय फ्लुटनिया माबा लायो बे एखे स्केलखौनो एखे साउन्डखौनो माबा लायो 2500 बा 3000 बेसेबां लायो आरो अनलाइनाव फ्लुटनिया माने बे कम्पानिनि नाम फ्लुट बे दिल्लीयाव बानायो जाहैबाय बे सिफुंखौ बेखौ 3000 गाहाम लायो ओमफ्राय नैबे दङ इबेसआ 3000 गाहाम थांगोन आरो बेथ' गिदिरथारना नुनायाव इबेस देनाय सुनायनाय बेखौ माने सिफुङा गोलाव आसिखौ हमस'नो हानो नागिरा जाहैबाय आरो इबेसखौ माने सोलोंजेननायाव दामोबा सि मिडिल ओमफ्राय जि बेस इसोरखौ दामनो हागोन दा ओरैनो गंसे हरनायदो आंबो सुनाय नायनो हागोन ना हाया दा सोलोंनायनि थाखाय नैबे सिफुङा बिराद मोजां जि मिडिलथ' नङा सि मिडिल नैबेसोनो जि मिडिल गाबगोन ना गाबा आंजों जायालै गोदो लावखार सिफुंफोरजों माबाफोर सोमोन्दो दं नामा बेफोरो? लावखार सिफुंजों एसे सोमोन्दो दं दंनाया गोदोथ' माने जेबो स्केल गैयामोन दामलाबायोमोन जेन'बा नोरै मोनथाम होथेनानै मोनथाम हगारनायाव सा जायो नालाय सायाव जेन'बा जि स्केलनिया जि ओंखारनांगौ ओमफ्राय जिजों ओंखारोबा ओरै ए ओंखारनांगौ बि ओंखारनांगौ सि डि इ ए जि बे ओंखारनांगौ आरो गुदुं लायै गुदुं गावबागाव ओंखारजोबबासो बे क्लासिकेलाव गोलैयो जाहैबाय आरो बा क्लासिकेल सिफुं बानायनायाव एसे खस्थ' दङ लावखार सिफुंनिफ्राय लावखार सिफुङा जाहैबाय नों ओरै
अराव लहाखौ फुदुंनानै थब्लं थब्लं फलंबानो जायो आरो ओमफ्राय बेयो माने मा होनो बेखौ क्लासिकेलखौ माजों सुफ्लुङो नों बेखौ क्लासिकेलखौ आं अनलाइनाव सुफुंला बिहरनानै लादों दा बेजों फलङो जाहैबाय आरो अनलाइनाव बिहरनानै माने मेचिन दं आरो मेचिनजों माने अराव सावनानै फलङोबा मायोबा बिराद टाइम लायो सिफुङा थाब हाख'नो नागिरा आरो दा नों बेखौ अरजों सुफुंनाय जाया आरो ना ओहो आं अरजों सुफुंनाय जाया बे मेचिनजोंनो मावजोबनाय जायो दा बेखौ सिफुंखौ हाजोबखांनायनि उनाव फलंखांजोबनायनि उनाव बिदिनो फलंखांजोबनानै थावजों सिङाव मालिस खालामो थावजों सिङाव मालिस खालामनानै 1 घन्टासो 2 घन्टासो फोराननानै बेयाव थ्रेड दुरुं फाननाय जायो आरो दुरुं फानखांनायनि उनाव बेखौ आराम मानानै दोनबानो जाबाय आरो गावनो कालार जालांबाय आरो दा जेबो अर्डार गैथ'वा माने दा गैथ'वा जमा दंथ'यो हैनांगौसो दङ हैथ'नो मोनाखै होमबा नोंथाङा बे सिफुं फलंनाय बा सिफुं बानायनायनि गेजेरजों मा थांखि लादों इयुन समावहाय बा फरायगासिनोबो दं नङा होमबा दा बेसेबां थाखोआव फरायो बेखौबो एसे खिथादो लोगोसे सिफुं बानायनायनि गेजेरजों मा थांखि लादों बा बे मिउजिकनि गेजेरजों बेखौबो एसे फोरमायदो नोंथाङा आं दा बिदिनो सिफुंखौ बानायलांगोन होननानै सानदों आरो बोरायजासिम बा थैजासिम दा क्लास 11आव फरायो जाहैबाय ओमफ्राय दा बिदिनो सिफुंखौ बानायबोबाय थानानै एक्सपिरियेन्स मोजांनिफ्राय मोजांसिनाव मोनबोदों दा सिफुंखौ साबसिननिफ्राय साबसिन मोनगोन नोंथांमोनहा बिहरोबाबो आं दा सिफुंखौ मोजांनिफ्राय मोजां जेन'बा दुरुङा नों माबायदि कालारनिखौ नांगौ जेन'बा नों अर्डार होनायाव जेन'बा बे दुरुंखौ मा कालारनि नांगौ बेखौ बुंहरबा नोंथांमोनहा मोनगोन आरो जेन'बा बाव रेड कालारनि नांगौबा रेड कालारनि फानगोन बाव येल्ल' नांगौबा येल्ल'नि फानगोन बेयाव नों मा गोसो जायो बेखौ खिथाहरबानो जों फाननानै हरगोन जाहैबाय आरो सिफुङाव होमबा माने थांखिया गोबां गिदिर नङा होमबा फरायनायजों लोगोसे मोनसे माने मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट बानायनायनि मोनसे थांखि लोगोसे गावनो दामनाय नङा होमबा आसा खालामदों नोंथाङा माने इयुन समावहाय साबसिननिफ्राय हामसिन सिफुं दिरुनलांनो हागोन बा दामलांनो हागोन बा इयुन समावहाय सासे गिदिर मिउजिशियान जागोन होननानै आसा खालामबाय आरो लोगोसे दिनै नोंथाङा आंनो दान्दिसे बे समखौ होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय खुलुमबाय